आंजों फबजासिगोन ना नों दा बिबो अराय समनि थाखाय बेनिखायनो बिफाफोरनि बाथ्राखौ एसे लानांगौ मानिनांगौ मिथिगौ दे मुसलमाय आं नोंखौ बिदा खालायनोसै दे बाय बाय गुड बाय टाटा मुसलमाय see you गोसोआव गिनाय मोनसोबाय आङो बिफाया मानि थाखाय एसेबां आथुरै आंखौ फैयाबाबो जागोन दे नों दिनै बुंहरनाय मोनबा बेबायदि सानसेबो बुंफेरामोनलै बियो दा माला मोनहैगोन न'आव हरबो जासोगारबाय गिनायसो मोनसोबाय आङो गिनायनि थाखायनो न'आवबो हरबो थायासै आङो फैगारगारबायसो टाइमाबो 9:00 जालायलांबाय बेबारि नोङो हार मानिनाङा बेबायदि हार मानिबा जानाय नङा बेबारि जानाय नङा आं बेबायदि हार मानिबा जेबो जानाय नंला आङो टाक्ला माहाजोनखौ गारा आङो सानसेबाबो बोतला लागोन आङो बोतला टाक्ला माहाजोन नों गावनि असे फिसाखौनो बुथारदोंना बेबो जेबो दाय गैयियावनो नायबाय था नोंखौ आं सानसेबाबो बोतला लागोन टाक्ला माहाजोन बोतला दिरुंखौ खुलिनो हाबाय खारदो दानिया बेबारि खारदो माखारै नङाबा नोंबो बुथारजागोन सासेनि लेथाया जोबबोबाय दे आरो सासेनिया दंबावो थाबैनो बुथारहैनोसै बेखौबो बेबायदि थाबाय थाब्ला जानाय नंला बेखौ माबोरै बुथारनो हागोन दा बुथारनायाथ' बुथारनाय र' दा माजों बुथारनो बेखौलाय दा माजों बुथारबा थाब थैगोनबा नङाब्ला साखुजोंनो होनोसै नामा ना गोना सेथिनानै बुथारनायानो हामगोन साननानै मोनलालै आङो नङाब्ला गोनाखौनो सेथोहैनोसै खोनालै बेबायदि खालामनायानो हामगोन दे बारा गाख्रबनोबो हानाय नङा बारा गाख्रबबाबो आरो मानसिफ्रा खोनाजोबगोन मानसिफोरा जुदि खोनानो गोनांबा गैलालै लेथायानो नांगोन माखारै थांसैलै साननायानो बेसेबा गोबाव जालांबाय मानसिखौ फबनो थाखाय बेसेबा बुरजा हाबो जावनांगोन दसन मानसियानो गैला माथो अबाव थांखो मानसिया अबाव थांखो मा जागोन दा बिबारि अबाव थांखो नोंखौ गारा आङो र' खेबसेल' नोंखौ मोनथार' आङो खेबसेल' मोननो हो नोंखौ गारा आङो नोंखौ बिबारि नोंखौ टुक्रा टुक्रि खालामनानै सैमानो आरो दाउखानो जाहोजोबगोन आं नोंखौ नोंनियालाय एसेबां बोलोना दिरुंखौ मानि बस'ना खारनो हादों एसेबां गोरा खाथाबनाय दिरुंखौ नोङो बोरै बस'नो हानाय आंनिया मा जागोन दा आं जेल जासिगोन आङो जेल बियो जुदि मानसिफोरनो खोन्थानो गोनांबा आङो जेल जामारसिगोन आङो जेल बेखौ गारि लानानै नागिरहैनायानो हामगोन नामा गारियाबो गैया दसन हिनजाव लांदो दसन आंनि गारिखौ दा मा जागोन आइथिंजोंबाबो नागिरहैगोन आं मेंसोबाय बबे जायगायाव मोनफैखो आङो बे टाक्लाब्राया आंनि उन फैयाखैथ' नायहरनि र' आं दा बबेयाव थांगोन सोरानो थाहैगोन आङो हरबो जाबाय आंखौ दा रावबो लाखिनायबो नङा अबाव थांनो हांगोन दा आङो दाबा बबे जायगायाव मोनफैखो बेखौबो मिन्थिला आङो दिनैखिनिखौ हाग्रा गेजेरफोरावनो हाबना थाहैनोसै खोनालै आङो दसे जिरायनोसै खोनालै आङो मेंसोगारबायबो इसोर दिनै आं बेफोरखौ मा नुदों आरो इसोर आंखौ नोंसोर मानो एसेबां आलाय सिलाय खालामबाय थादों प्लिज इसोर आंखौ अननानै बिदि आलाय सिलाय दा खालाम बिबारी जारौ
मा फाग्ला सानदों नामा नोङो आंखौ नोंखौ एंगारना लानो प्लिज एंगार आंखौ एंगार नोंखौ एंगारनो आङो हो नोंखौ एंगारनो आङो हो आं नोंखौ सिथारगोन थै माखारै थै आइदै अबाव जोंना आइदै नोङो आइदै आइदैलै मा एसेबां गोरालै बिनि आखाइ आथिङा आइदै सासुबाय नोंखौ गारा आङो हाला हाला मोनदों आदै मेंसोगारबाय अबे हाग्रा बारियाव मोनफैखो आंलाय इसोर गैलालै आं दिनै गैला मोसा मुफुरथ' गैया आं दा मा खालायनो बै थाख्ला बोरायाबो गिनानैबो मोनफैसिगोनानो खोना आं दा मा खालायनो हे इसोर मा दाबो सोरांनो जाथ'वाखै नामा हे इसोर थाबैनो सोरांदो बिबारि सना अबाव नोङो थाफ्लि थाख्लाया मोनफैबायानो आं दा मा खालायनो अबाव खारनाङो अबाव एसेनो अबाव हो बिबारि अबाव दङ नोङो ओंखारबो आङो नेनो हाला हाला मोनबाय खाथिसिम मोनफैथारबाय आं दा मा खालायनो हाग्रा सिङावनो हाबसोना थानोसै आङो बिबारि सना ओइ आंनि सना अबाव दङ नोङो अबेयाव एरसेना दं मारो नोङो जेरावखि एरसेना थायाखै मानो नोङो दे थाबैनो ओंखारबो नही तो मुझसे बुरा कोई नहीं होगा बिबारि बिबारि आंनि सना बिबारि दे थाबैनो ओंखारबो ओइ आंनि बिबारि सना अबाव एरसे खुमाना दङ नोङो आंखौ बारा गोबाव नेहोबाय थानांला थाबैनो ओंखारबो नोङो नही तो मुझसे बुरा कोई नहीं होगा अबाव थांमारखो मानसियालाय है एफा दसेनो एफा गोजान लामासिम मोनहैबायना बेलाय बिबारि सना आंनि बिबारि सना आंखौ बारा नेहोबाय थानांला बिबारि थै गैमारला माथो बेनिफ्राय थांनायानो हामसिगोन गैया खारबाय साल्ला खेबबाखे थांबाय दे जिउखौनो थांनाय बायदि मोनदोंमोन आङो इसोर नों आंखौ दिनै एसे नायबाय दे माथो कल खालायबाबो फनखौनो रिसिभ खालायला गिनायसो मोनसोबाय आङो र' खेबसे खालायबावनो रिसिभ खालाम मानो रिसिभ खालाया है टाइमालाय खैथा जाखो 10ता जालायलांबाय देसन माला मोनहैगोन नै दासो हाग्रा बारि गामि मोनफैबाय आसल मथे बिफाया मानो कलखौ रिसिभ खालायाखै ना बियो बैयोल'सो बिफासो मा खालामबाय थादों बियो हरनि 10ता बाजियाव मा खालामफैदो बियो बिबो हाग्रा बारि गामियाव बोरै मोनफैखो बियो गारिखौ लाखिनि र' बिफा एसेबां हराव नोङो मा खालामफैदो बेयाव बिमा नोङो